गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बर'नि फुटबलनि अलंबार हलिचरन नार्जारिनि दिनै गोथार जोनोम सान। फुटबल गेलेनायजों हादरावनो सिनायजानाय बर' फिसा हलिचरन नार्जारिनि दिनै गोथार जोनोम सान। दिनैनि सान 10 मे 1992 मायथाइयाव बिथाङा क'क्राझाराव मोनसे गोरिब न'खराव जोनोम मोनदोंमोन। गोबां दुखु जारलानि गेजेरजों गावनि फुटबल गेलेनायखौ गोख्रों फारसे लांनायनि गेजेरजों दिनै भारत हायुङावनो सासे गोख्रों आरो राफोद फुटबल गेलेगिरि महरै सिनायथि होनो हानाय हलिचरन नार्जारिनि जोनोम सानाव बिथांनि हानजा हायद्राबाद एफसिजों लोगोसे हादरनि फुटबल अनसायारिफ्रा बिथांनो गाहाम हामलायथि बावहरदों। लोगोसे जोंनि बड' निउस चेनेलनिफ्रायबो बिथांनो जोनोम साननि गाहाम हामलायथिखौ बावहरबाय। बोसोरफ्रोमबो फालिबोनाय बायदि देग्लायबो फालिदों 1 नं बालाबारि गामियाव खेराइ फुजाखौ। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर हालामनि बेन्दोङाव थानाय 1 नं बालाबारि गामिया गोदो गोदायनिफ्रायनो फालिबोनाय बायदि देग्लायबो सानथामनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खेराइ फुजाखौ फालिदों। 1 नं बालाबारि गामिनि रायजो राजाया फोरमायनाय बायदिब्ला खेराइ फुजाखौ बुंस'हायै बोसोरनिफ्रायनो फालिबोदों होननानै फोरमायथियो। बे खेराइ फुजायाव गोबां इसोरखौ सिबिनाय जायो होननानै फोरमायथियो आरो खेराइ फुजाखौ गोदो गोदायनि बायदि बे खेराइ फुजाखौ अरायसम फालिलांबाय थागोन होननानै फोरमायथिदों गामिनि रायजो राजा बिथांमोना। बर' हारिनि थाखाय आरोबाव गुबुन मोनसे गोग्गाथाव आरो गोजोनथाव खौरां। बर' फिसाफ्रा रायजोनि गोग्गानाय लाबोदों। बिहार हादोरसानि साप्रायाव खुंजानाय सेथि हादरारि आयेन बल चेम्पियनशिप 2023आव जोबथा बादायनायाव अमित गयारनि केप्टेनशिपआव आसाम हादरसा आयेन बल हानजाया मेघालय हादरसा हानजाखौ 325-305 स्करनि फारागथियाव फेजेननानै देरहासार जादोंमोन। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गसाइगाव ट्राफिक पुलिस राजु बसुमतारिनि गुन्डागिरि आखु। इ-रिक्सा सालायगिरिफोरखौ गाज्रि आखु बाहायनायजों लोगोसे बुला बुसि खालामनायनि गोख्रों अजद ट्राफिक पुलिस राजु बसुमतारिनि हेंथायै गसाइगाव नोगोराव ट्राफिक पुलिसआ इ-रिक्सा सालायग्राफोरखौ इनाय अनागार खालामनायनि अजद इ-रिक्सा सालायग्राफोरनि इनाय अनागार खालामग्रा एबा बुला बुसि खालामग्रा दायनिगिरि ट्राफिक पुलिसखौ थाबैनो गसाइगावनिफ्राय गुबुनाव ट्रेन्सफार हरनांगौनि दाबि इ-रिक्सा सालायग्राफोरनि। राजखान्थिनि गेदेर खौरां। कर्नाटक विधानसभा बिसायख'थिनि थाखाय भट होनाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। कर्नाटकआव 224 विधानसभा बियाबनि थाखाय दिनै 10 मे फुंनि 7 रिंगानिफ्राय जागायनानै बेलासिनि 6 रिंगासिम भट होनाया सोलिबाय थायो। कर्नाटकनि गाहाय राजखान्थि दोलोफोर फारियै बिजेपि कंग्रेस आरो जनता दल सेकुलार जेडिएसआ गाव गावनि दोलोखौ देरहाहोनो थाखाय गोख्रों नाजानायखौ बिसायख'थि फोसावदोंनि गेजेरजों दिन्थिबोदों होननानै मिथिनो मोननाय जादों। रायजोआव हारसिं सरकार दानो थाखाय गासै 113 मासिखौ देरहानो हानांगोन। मैया 9 खालार मंगलबाराव क'क्राझारनि बागानसेलाव थानाय बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टाराव मोनाबिलिनि 6 रिंगानि आर'जनि उनाव दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि खगेन रामसियारिनि आफाद दैदेननायाव दुलाराय बाथौ गौथुमनि गायसननाय सान 16 मेखौ फालिनायनि सायाव गुवारै सावरायलायो। बे सावरायलायनाय हाबाफारियाव दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि खगेन रामसियारि, गाहाय नेहाथारि गणेश दैमारि, लोगो नेहाथारि सानै मुलुगमुं बुहुम बसुमतारि आरो महिम चन्द्र बसुमतारि, गाहाय गौथुमनि नेहाथारि गणेश स्वर्गियारि आरो देबानन्द दैमारिया बाहागो लायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। एमएलए जयन्त बसुमतारिया मडेल अंगनाबादि लुफुंनो लाइ खुन्थिया गायसनदों। चिरां जिल्लानि फाराव भुटान सिमनायाव थानाय थाइखाजरा फुब सालबारि गामिनि गुदि फरायसालियाव मडेल अंगनाबादि लुफुंनो गाहाय खुन्थिया गायसनदों। आसाम सोरखारनि बिथांखि 22 लाख रांनि गेजेरजों मावफुंनो लानाय बे मिरु अंगनाबादि खामानिया 3 दाननि गेजेरावनो आबुङै मावफुंजागोन होनना एमएलए जयन्त बसुमतारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथियो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।